खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 28 माघ दान 1431 एबा 10 फेब्रुआरि 2025 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। दिनैनि साना लिरगिरि आरो महरगिरिफोरनि थाखाय मोनसे मोजां सम। जानो हागौ नोंथांनि गांसे गोजाम बिजाबा दिनै सेबखांजानो हागौ। बे राशिनि फरायसाफोरनि थाखाय दिनैनि साना फरायनायाव गोसो होनायनि सान। बेजों लोगोसे दिनै बिदा-फंबायनि गेजेराव मोजां मोननाया बांगोन। लोगोफोरजों बायजोआव थांनो सानथांखि दिनै बानायनाय जागोन। नोंथांनि रांखान्थियारि थासारिया सिगांनिख्रुइ गोख्रोंसिन जागोन। लोगोसे दिनै नोंथाङा खुरमा बाहागिफोरजों सम हगारनो मोजां मोनगोन। जुदि नोंथाङा दिनै मोनसे गोदान फालांगि जागायनो लुबैदों, अब्ला बेयो बेनि थाखाय मोनसे मोजां सान। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। वृषभ राशि। दिनै नोंथाङा नोंथांनि नाजानायखौ थार लामाथिं लांगोन आरो नोंथाङा सरासनस्रा नङै जाफुंसारनायजों बान्था मोनगोन। फालांगियारि मुलाम्फानि मिजिंथिबो दं। धोरोमारि हाबाफारिफोराव सिबिनाया बांनो हागौ। थाखुमानाय सुथुरफोरा नोंथांनि सोमोन्दै नंखाय रादाब फोसावनो गोसो गुदुं जागोन। नखरनि सोद्रोमाफोरजों मोनसे गोजोन आरो सिरि सानखौ रंजा। साख्रिनि खाबुफोरा जौगागोन। बाहागोदारिफोराव मुलाम्फा जागोन। आलासिफोरा सौफैगोन। दिनै नोंथाङा बबेहाय आरो माबोरै गुदि रां थिसनगासिनो दं बे बाथ्रायाव सांग्रां जानांगोन। दिनै नोंथांनि गोसो होनाया गोख्रै मुलाम्फा गोनां फालांगिरिफोरनिफ्राय रैखाथि गोनां फालांगियाव सोलायगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों ब्राउन गाब। मिथुन राशि। जिउखौ आबुङै रंजानो थाखाय नोंथांनि हाबिलाफोरखौ हमथानानै लाखि। य'गनि हेफाजाब ला, जाय नोंथांखौ धोरोमारि, गोसोआरि आरो देहायारि महरै गोग्गो लाखिनानै बिखा आरो गोसोखौ बांहोयो। सोलोजों खालामनाय रां थिसननायाल' फिथाय होगोन। बेनिखायनो नोंथांनि खस्थ'जों आरजिनाय रांखौ साननानै रां थिसन। मोजां मोनलायनाय, रायज्लायनाय आरो गावजों गाव सोमोन्दोआ बांगोन। दिनै मोजां मोनलायनायनि निसाया मोगथाङाव आरो सानबोलावरिखौ ज' खालामनाय बायदि नुगोन। बेखौ मोनदां, खोनासंनाय बाथ्राफोरखौ मेगन खाना दाफोथाय आरो बिसोरनि सैथोखौ मोजाङै बिजिरना नाय। गोबाव समनि उनाव नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिजों खाथि मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो गाब। कर्क राशि। दिनै नोंथाङा न'आव मोनसे गोजोनथाव सान हगारगोन। नोंथाङा नोंथांनि नखरनिफ्रायबो गोबां अननाय मोनगोन। नोंथाङा गोथाव आदारखौ रंजानो हागोन। बे राशिफोरनि थाखाय जाय गुबुन रायजोआव फालांगि जागायनो लुबैयो, दिनैनि साना मोनसे मोजां सान आरो नोंथाङा नोंथांनि नखरनिफ्राय आबुं हेफाजाब मोनगोन। जुदि नोंथाङा मोनसे सोरखारि आनजादनि थाखाय थियारि खालामगासिनो दं, अब्ला दिनै मोनसे गोबां हायुंआरि कम्पानिनिफ्राय इमेलनि गेजेरजों साख्रिनि जासिनायफोर मोन्नायनि जाथावना दं। दिनै नोंथाङा नोंथांनि मोजां मोनलायनाय लोगोजों मोनसे गोलाव ड्राइभ खालामगोन, जाय नोंथांखौ नोंथांनि सोमोन्दोआव खाथिसिनाव लाबोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों खमला गाब। सिंह राशि। दिनैनि साना रायज्लायनाय आरो लेनदेननि थाखाय मोनसे मोजां सम। दाहार लानाय रांखौ मोनफिननाय जागोन। नोंथाङा नोंथांनि साख्रियाव मासि आरो मान-सन्मान मोनगोन। दिनै बयबो नोंनि फारसे गोसो बोनो हागोन। बयबो नोंथांनि बुजिनाय आरो सोद्रोमथिजों गोहोम खोख्लैगोन। नोंथाङा गोबां बाख्नायनाय मोनगोन। नोंथांनि थासारि आरो गोनांथिफोरखौ बुजिग्रा लोगोफोरजों बायजोआव थां। नोंथाङा दिनै गोदान फालांगि जागायनो हागोन। गोब्राब नाजा आरो जाफुंसारनाया थारैनो फैगोन।
बबेखानि नाङै खामानिफोराव खरसा बांनायनि जाथावना दं। नोंथाङा नोंथांनि नाजानायाव जाफुंसार जानो हागोन आरो दिनै नोंथाङा थुलुंगा आरो गोहोजों बुंफबनाय जागोन। सांग्रांथि गैयाब्ला राङारि खहा जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो गाब। कन्या राशि, गोसोआरि गिनाया नोंखौ जिरायनाय गैयै खालामनो हागौ। पजिटिभ साननाय आरो थासारिनि गोजों बिथिंखौ नायनाया नोंथांखौ बेनिफ्राय रैखा खालामनो हागौ। रांखान्थियारि जौगानाया रोखा। माखासे सुबुंफोरा गावसोरनिफ्राय बांसिन मावनो समायखिरा लायो। बैसोर सुबुंफोरनि बागै बाव, जाय खालि गोग्गानोल' मिथिगौ आरो जेबो फिथाय होनो हाया। नोंथाङा नोंथांनि थासारिखौ गावनि आंगोनो बेखेवनो गोब्राब मोननो हागौ। नोंथांनि सानथांखिफोराव सोलायनाया दिनै जोबथा बुब्लियाव जानो हागौ। बाहागिफोरनि थाखाय नोंथांनि जिउ लोगोरिजों बाथ्रा दान्थेलायनाय जानो हागौ, नाथाय जोबनायाव गासैबो थिग जालांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो गाब। तुला राशि, दिनै नोंथांनि थाखाय खुसिनि अखा लाबोदों। दिनै नोंथाङा बै जिरादफोरखौ बांसिन गोनांथि होनांगौ जाय नोंथांनि थाखाय बयनिख्रुइबो गोनांसिन। बेजों लोगोसे नोंथाङा नोंथांनि खामानि, नखर आरो लोगोफोरनि गेजेराव मोनसे समानथि लाखिनांगौ। बेबादि खालामोब्ला नोंथांनि सोमोन्दोखौ समानथि लाखिगोन। दिनैनि साना बे राशिनि सोरखारि फोरोंगिरिफोरनि थाखाय मोनसे मोजां सान। फोरोंगिरिफोरनि थाखाय प्रम'शनफोरा दिनै जानो हागौ। जुदि नोंथांनि पार्टनारजों माखासे समनिफ्रायनो गोरोबलायै दं, अब्ला दिनै साना बेखौ सुस्रांनो थाखाय मोजां सान। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। वृश्चिक राशि, दिनै नोंथांनि फोथायनाया बांगोन। दावगानाया रोखा। नोंथाङा ओरैबायदि मोनसे फुंखानिफ्राय रां आर्जिनो हायो जायनि बागै नोंथाङा सिगाङाव माब्लाबाबो सानाखैमोन। नोंथाङा मोनसे नखरारि हाबाफारियाव गोसो होनायनि मिरु जागोन। नोंथांनि जिउ खुंनाया मोजां जागोन। गोलाव सम रां थिसननायनिफ्राय गोजानाव था आरो माखासे रंजाथाव बुब्लिफोरखौ गावनि लोगोफोरजों बायजोआव थांहो। बे मोजां समखौ गोदान लोगोफोर बानायनो आरो गोदान सुबुंफोरखौ लोगो हमनो बाहाय। बेयो नोंथांनि थाखाय गोदान खाबुफोर बेखेवगोन। नोंथाङा साख्रियाव मुलाम्फा जागोन। दिनै नोंथाङा नोंथांनि नखरनि सोद्रोमाफोरनि सावस्रिनि थाखाय एसे उसुखुथु मोननो हागौ। नाङै खरसानिफ्राय नारसिननाय जागोन। हाखु-दाखु थिरांथा दाला। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों गोसोम आरो गोजा गाब। धनु राशि, जुदि नोंथाङा थुलुंगानायजों बुंफबनायब्लाबो नोंथाङा बै सोरबा सासेनि गैयैखौ मोनदांगोन, जाय दिनै नोंथांजों गैया। थाबथानानै थानाय आयदाफोरा बांसिन नारसिनगोन आरो खरसाया नोंथांनि गोसोआव गिलिर जागोन। लोगोफोरजों मोनाबिलि सम हगारनाय एबा शपिं खालामनाया रंजाथाव आरो गोसो गुदुं जागोन। गोबाव समनि उनाव गावनि लोगोखौ लोगो हमनायनि साननाया नोंथांनि हार्ट रेटखौ बांहोनो हागौ। दिनै सांग्रांथिजों आवगायलांनाया गोनांथार, जेराव नोंथाङा गावनि गोसोखौ गावनि बिखानिफ्राय बांसिन बाहायनांगौ। जेब्ला नोंनि जिउ लोगोरिया गासैबो गोरोन्थि बुजिलायनायखौ बावगारनानै अननायजों नोंथांनि खाथियाव फैफिनो, अब्ला जिउखौ आरोबाव समायना नुगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों गोजा गाब। मकर राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोजां जागोन। नोंथांनि गुरै आरो बुजिनाया नोंथांनि सोमोन्दोनि जेंनाखौ सुस्रांनायाव मदद होगोन। दिनै नोंथाङा थारैनो नोंथांनि खामानियाव जाफुंसार जानो हागोन। गुबुन हादोराव खामानि मावनो गोसो जानाय बे राशिफोरनि थाखाय दिनैनि साना मोजां सान। नोंथाङा नोंथांनि गासै सानखौ नखरजों बारहोगोन। बेलासियाव मोनानि जानायनि थाखायबो मोनसे सानथांखि थानो हागौ।
जुदि नोंथाङा गेलेमुफोराव गोसो दं, अब्ला नोंथाङा दिनै सासे कचनिफ्राय कल फैनो हागौ आरो नोंथाङा इयुननि सानथांखिफोरनि थाखाय थियारि खालामनो जागायगोन। दिनै नोंथाङा खुरमा बाहागिफोरखौ लोगो हमनानै गावनि समाजारि बिबानफोरखौ मावफुंनो हायो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। कुम्भ राशि, दिनै नोंनि सावस्रिया आबुङै मोजां जागोन। सम्पथिजों सोमोन्दो थानाय लेनदेनफोरा आबुं जागोन आरो मुलाम्फा लाबोगोन। नोंथांखौ बोसोन होनाय जायो दि नोंथाङा साननि मोन्थोरखौ सांग्रां खालाम, मानोना मोनसे अर खामनाय आखुआ गुबुनफोरजों नांलाय-खमलाय जाहोनो हागौ। सुथुरफोरा हेंथा सोमजिहोनो हागौ। थासारिखौ सामलायनो थाखाय गावनि फंबायनिफ्राय मदद ला। दाहाराव बांगोन। दावराव-दावसिखौ बांहोस्लायस्लाय बेफोरखौ गोजोनै सुस्रांनो नाजा। गोबां दावबायनाय जागोन। बेयो नोंथांनि थाखाय मोनसे सोरजिलु सम। बेनिखायनो रमान्सखौ रंजा। सानबोलावरिखौ रमान्सआव लाबोनाया नोंनि थाखाय मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों गलापि गाब। मीन राशि, सावस्रिया मोजां जागोन। रांखान्थियारि जेंनानिफ्राय बारग'नो थाखाय गावनि थि खालामनाय रां बावजानिफ्राय दाथां। गोरोन्थि समाव गोरोन्थि बाथ्रा बुंनायनिफ्राय गोजानाव था। जायफोरखौ नोंथाङा मोजां मोनो बिसोरनि मोनदांथिफोरखौ दुखु होनायनिफ्राय गोजानाव था। खुसिनि थाखाय गोदान सोमोन्दोखौ नेथ'। दिनै ओरैबायदि खामानि माव जेरै नोंथाङा सासे सुपारस्टार, नाथाय खालि बैफोर जिरादफोरखौ बाख्नाय जाय बेनि थाखाय आरजाथाव। नोंथांनि पार्टनारनि सायाव सन्देह खालामनाया मोनसे गिदिर बुलाय-सोलाय जानो हागौ। गोबाव समनि उनाव नोंथाङा मोनसे मोजां उन्दुनायखौ रंजानो हागोन। बेनि उनाव नोंथाङा जोबोद सिरि आरो थाजिम मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।